Hello लोगोफोर गुड इभिनिं आंनि नैबे आरबि ब्लगाव लोगोफोर दिनै आङो नै मोनसे प्रडाक्ट बिहरदोंमोन आरो फ्लिपकार्टआव सफैबाय ओमफ्राय बेजोंनो आं दा एसे सेल्फि भिडिअ खालामनायदों आरो ओरैनो ट्राइ नायदों आरो ना मोजांबो ओमफ्राय आं बाहायफेरामोन खुनुदिन ओमफ्राय फ्लिपकार्टआव नुबायल' थायोमोन आं भिडिअ माबा बिदिनो स्टेन्डखौ बे मबाइल स्टेन्डखौ नुबाय थायोमोन ओमफ्राय अर्डार खालामफेरनाय जायाखैमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ खालामनो माने बहुत मोजां आरो नै हारसिंनो गोसोबायदि रायज्लायनो हागोन हारसिंनो माबानो खालामनो हागोन आरो ना मोजां मोनदों आं ओरैहाय आरामनो फुरा आखाइजोंबा बारा मोजां जायाना नै बिदिनो साबसिन जायो फुरा बाउन्डारि आराम फुला जोंना न'आ ओरैनो थालायल' होनायलै नै साफा नङा हा बायदि नुयो आरो ना बेखिनिल' आरो ना मोजाङानोलै मोजां मोनदों आं लोगोफोर गुड इभिनिं लोगोफोर नै बेलासिनि साहा लोंनोसैलाय बिथाङा साहा नङाबा थानो हाया साहानि एम्फौ ना मा होनो बिदिखौ साहा खाबारि गोदौफावलायबाय गोदौफावथारनोसैसो मानो बिदि गोदौलायोथाय गाइखेर जादा साहापातसो लोंनांसिगोन कफियाबो गैलानो जिर' गैला गोदील'सै बोरै लोंबावगोन आं बेखौलाय साहापातसो होनोसै साहापातआ नै प्रिमियाम साहापातसो लोङो आरोना बिराद गोथाव टेस्टि बियो गोथाव मोदोमो आरो बे साहापातआ बिराद बेखौल' मोजां मोनो आं बांद्राय गोदौबा साया थावालै खापसे थाब थिग थाब